Nơi बिसो मेन गेट गाइस मेन गेट नैलाय बे मेन गेट बेजोंनो हाबजेनो मोनाबिलि पिकनिक स्पटखौ ओमफ्राय दा थांबाय 50 रुपिस लाबायलै खिन्थु पार्किं चार्ज बाइकनिया कारनाबा बेसे 100 दंना 100 रुपिस लानो हागौ ओमफ्राय बाराबा 200 लानो हागौ कारफोरनिखौ बानायलागासिनोसो बानायलागासिनोसो दखाना खिन्थु बुरजा जाबायलै ब्लांनो दखान एरिया मोजां जाबाय फाहामखाव निउ इयार दं बरिया फैसिगोन मानसिफ्रा गोदानजोबो लोकेशन अच्छा नहीं देखा नहीं माथो बेयावसो बरिया Mwnabili Picnic Spot guys दिनै गोदान लकेशनाव बानायनानै लाफिनबाय दै मोनाबिलि पिकनिक स्पटखौ नायनानै लादो नोंथांमोन जोंबा आन्दायबोलायदोंसो फैनाया ओइथिं आवगोलनि बायदि गेट दङ नै ब्रिज दैयाव फ्लाइअभार खालामना होदों जुम जालालै मोनाबिलि पिकनिक स्पटनि गोदान पिकनिक स्पटआ नै ब्रिजआ नै गोदान पिकनिक स्पटनि ब्रिज बियो गाइस नायदो नोंथांमोना नै भिउसखौ बरिया नुयो ब्रिजनिफ्राय नै बियो साहा साइडनि भिउसआ नै गाइसमोन नायबानो जाबाय जोबोद मोजां नुदों भिउसखौ बारा मानसि जायाखै निउ इयाराव खिन्थु हाइ फाइ जागोन मानसिफोरा फैबानो जाबाय नोंथांमोना मोनाबिलि पिकनिक स्पटआव नै भिउफ्रा नायदो नोंथांमोन मोजां नुदोंना गाइसमोन नायदो नोंथांमोना नै मोनाबिलि पिकनिक स्पट गोदान ब्रिजखौ नायदो दै साजों दालां बानायनाय जादों बेवहाय ओइथिं नै मानसिफोर जाग्रा लोंग्रा बानायदों दैनि सायावनो नायनो हागोन बै साइडआवबो नै खैरोफां दं होनदोंना मोनाबिलि पिकनिक स्पटआव नायदो नै नोंथांमोना ओइनो जुम खालामनानै देखायनानै ओइनो खैरोफांफ्रा
बेनोमोन गेटआ गाइस बिदिनो हाबनाय जायो एन्ट्रि थांफिनसैलै गाइसमोन नै मोनाबिलि पिकनिक स्पटनिफ्राय मोनाबायानो फुरा मोनाबिलिजों मोनाबिलि मिलायहोबाय जों मोजां ड्राइभ खालामनो बाइक थांबाय गाइसमोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय गाइस